माने एसे साबधान जा सासे गथ'आ नै जों गिदिर लाबोनानै बम गावनायाव माने गुस्थियानो जिलांबाय दा। हेलो फ्रेंड्स, गासैखौबो आंनि गोदान मोनसे आपडेटआव बरायना थाबाय लोगोफोर। आपडेटआ जाबाय मोनथाम जागोन लोगोफोर। दा नैबे मोनसे भिडिअखौ आङो लास्टआव बुंगोन, दा बुंथ'आ बेखौ फार्स्टआव बुंथ'आ। दे बेयो मा जादों बेखौ गोबाङानो मिथिखादों, माने कालि फुजानि समाव जादों आरो बेबो ना। दा बेखौ लास्टआव बुंगोन, दोनथ'बाय आं साइडथिं। लास्टआव खिथिगोननिखौ बुंगोन, बाथ्राखौ गोबां नुखाथायाव बुंगोन लास्टआव। दा बाथ्राया बेसो, कनामिका नार्जारि थैनायाव जोंहा बर'फोरा मानो दुखु मोननाय फोरमायदिया एबा दुखु मोननाय मानो कमेन्ट हरदिया। गोबाङानो गासै भिडिअ मानो हराखै, जिमानखिनि बेनि भिडिअ हरदों माने दुखु मोननाय भिडिअ दुखु मोननाय बाथ्रा मानो बुंहराखै कमेन्टफोराव। नङाब्ला माने गुबुनफोर थैयोब्ला माने बर'जों बर' थैयोब्ला माने दुखु मोननाय फोरमायो बायदिसिना खोथा बुंहरा। दा बाथ्राया बेनो, गोबाङानो हमना मोनखादों आरो गोबाङानो बुजिखादों जानांगौ। दा बाथ्राया बेनो, दुखु मोननाय फोरमाया गोबाङानो गाज्रि मोनदों, मानो गुबुन जातिजों बेरायनानै थैनायखाय। बाथ्राया बेसोखा, 100% खा। आरो बुंनाय स्टाइलानो बुंजोबखादों बिदिसो, थैथों माबाथों गाहाम जादों बिदि बुंदों आरोना। दा जोंनिया नंगौ, बर' समाजाव गोबां खायसे सिख्लाफोरा माने गुबुन जातिजों दासिमबो रिलेसनाव थायो, बेरायो, मोजां माने बिसोरजों कानेक्ट थायो गुबुन हारिजों दासिमबो दोङो बेबायदिनो। आरो गुबुनजों हारिजों जुलि जानाय बायदिसिना बर' समाजाव दाबो दोङो। दा बेखायनो गुबुन जातिजों थांनानै बेबायदि जाथाय जानायखाय गोबाङानो दुखु मोननाय फोरमायालासिनो माने उल्थायै माने रागाजों बायदिसिना खोथा बुंहरनायखौ जों कमेन्टफोराव नुदों। आंबो मोनसे भिडिअ हरदोंमोन, मोनसे भिडिअ हरदोंमोन, बेयावबो आंनियाव कमेन्टआव बारा हरखायाखै, ओरैनो 10 13 जनसो हरदों। बेयावबो माने गोबाङानो रायहरनाय बाथ्रा कमेन्ट हरदों आरोना। बेनोसै आरोना। दा बेबायदि आरो दा गोबाङानो गाज्रि मोनखायो जोंनिया गुबुन जातिजों थाङोब्ला एबा गुबुन जातिजों लेनदेन थायोब्ला। नंगौ, बेबायदि सासे बर' मानसि जानानै एबा बर'नि थै थानानै गुबुनजों जुदि लेनदेन थायोब्ला गासिबो दुखु मोनखागोन, आंबाबो दुखु मोनखागोन, नङा होमबा? दा जाथाया जुदि बर'जों बर' जानायबा एसेयाव दुखु मोनगौमोन एबा बाथ्राखौ बुंगौमोन, मानो बेबायदि माबानांगौ एबा दुखुनांथाव सासे जोंनिया गोमालायबाय, बर' सासे गोरों। दा बेथ' गोरोंमोन, नङा होमबा? सिख्लासाया MSc पास जालायनायनो दा नेटनि थाखाय बियो कर्स लाबाय दंमोन, बे अनामिका नार्जारिया नैबे। दा बेयाव हरखाब थैना थांबाय, नङा होमबा? दा गुबुनजों थैनायखाय गोबाङानो दुखु मोननाय फोरमायदों आरोना। बाथ्राया बेसो। दा आङो नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय आरोना बाथ्राखौ माबा सामा। आंनि भिडिअ ल'राखै, गोबां भिडिअआवनो नायदों आङो, गोबां भिडिअ हरनायावनो कमेन्टफोरा पाब्लिकफोरनि कमेन्टआ माने एसे हरदों आरोना, गाज्रि मोननाय कमेन्ट हरदों आरोना, दुखु मोननाय कमेन्ट हरनायसै खायफा खानाया हरदों, खिन्थु थेवबो गोबाङानो कमेन्टखौ माने बिदि हरदों आरोना। बिसोरनि जाथाय जानायाव दाख्लैनि जा खानापारायाव जानाय जाथाय जा, नङा होमबा? दा बेखौ दोनथ'बाय आङो। जायखिजाया गाज्रि मोनखायो, सोरबाबा आंबाबो गाज्रि मोनखागोन गुबुनजों जुदि बेबायदि लेनदेन लायोब्ला। मानो होनबा बर'नि मानसियानो जुदि गुबुनजों लेनदेन लायोब्ला बेबायदि गाज्रि मोनखायो। गोबां बर' जोंनिया गोग्लैसोनानै थायो, बेबायदिनो गोबां सेंग्रायानो जा माबायानो जा मोजां थायो, थेवब्लाबो बर'खौ माने नेवसिनाय बायदि खालामनानै गुबुनजों माने माबानाय आरोना, क्लसलि थानाय बेबायदि बाथ्रा आरोना। दा बेसो आरोना। दा दोनथ'बाय बे बाथ्रा मोनसेखौ। आरो दा मोनसे जाथाय जादों, बेखौबो नोंथांमोना खोनाखादों जानांगौ बा निउसफोराव मिथिखादों आरो एबा भिडिअफोर किसुमानाव बनायदों जानो हागौ। दा मा जाथाय दाख्लै बेबो गोबाव जायाखै, माने घन्टाल' जाबाय, 9 आवार्सल' जाबाय बेखौ पस्ट होनाया। मा लिरदों? उदालगुरियाव जादों जाथाया, होनि आं नै लिरनानै सोरबाफोर फरायनोबा फरायनो हागोन सिंथिनिखौ। उदालगुरि जिल्लानि लामानि जाब्रबथायजों सा 7 बर' लाइमोनफोरनि गोब्राब जोखोम। उदालगुरिनि करामर साहा बागानाव सोलिबाय थानाय कालि फुजा नायनो फैनायाव लामानि जाब्रबथायाव सा 7 लाइमोनफोरा जोखोम जादों। जोखोम जानाय लाइमोनफोरा पानेरि खृष्टानपारानि होनना मिथिनाय जायो। उदालगुरि सरकारि देहा फाहामसालियाव गासैखौबो फाहामथाय होगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दा जाथाय जालायबाय, नङा होमबा? सोर जादों दा? सोर जाथिया जादों? बर' जाथिया जादों दा? बहा जादों? उदालगुरि जादों आरोना। माने
गासैखौबो माने पानेरि खृष्टान फारानि होनना मिथिनाय जादों आरोना। दा कालि फुजा नायनो थांदोंमोन दा इमान बुरजा 7 जन मानसि दा जाब्रबथायजों माबायदि मा जाखालायबाय जोंनिया नै गारिखौ नायनो हागोन नोंसोर माबायदि ब्लार खालामनाय जादों आरोना एकदम बेलथायदों। बेखायनो एसे साबधान आरोना। दा जाथायखौथ' जों बुंनो हाया, जाथाया जानो गोनांब्ला रावबो हमथाखानो हाया नङा होमबा। जाथाय जागोन होननानै मिथिब्ला रावबो आरो बेबायदि थांखाया नङा होमबा। दा जाथायाथ' जोबोद माने दुखुनांथावानो होननांगोन बुंनो थांबा। मानो होनबा बर' गासिबो बर'आनो गोजा। दा बिसिनि सुबुङा जुदि माबा मोनसे जाथाय जानानै जुदि जिउ जोबोमोनब्ला बेसेबां खहा जागोनबा हारिया नङा होमबा लोगोफोर। बेस आरोना। दा जाथायखौ आंबो बुंनो हाया, आंनावबो जाया सोरनावबाबो जाया बुंनो हाया, जाथाया जाखायो। थेवब्लाबो जानला मानलाखौ एसे खम खालामनांगोन ना, लोंनाय जानायफोरखौ एसे खम खालामनांगोन। दा गोबाङानो सन्देह खालामो लोंनानैसो माबायो, माबा फुजा फाथाल जोंनिया गोबाङानो लोंनासो थांखायो नालाय, बेखायनो एसे सन्देह खालामो आरोना। दा सिगां लोंदो लोङा बुंनो थाङा, थेवब्लाबो मानोना गोबां जाथाय जायोब्ला जोंनिया बर' समाजावनो बांसिन जायो फुजा फाथालाव। आरो जिमानखिनि जाथाय जायो लोंनानैसो जाथाय जायो बांसिनानो। आं गोबां भिडिअफोरावनो बुंबोखाबाय, सिगांनि मोनफा मोननै भिडिअ बुंबोखादों। नोङो लोंनानै जुदि माबा मोनसे गारि सालायोबा जिमानखिनि कन्ट्रल दङ लोङालासिनो कन्ट्रलखौ नों लाखिनो हायो। जिमानखिनि स्पिड सालायथों मानो नोङो लोंनानै जुदि सालायोबा नोङो गारिखौ जाबायदि हमथानो हागोन बेबायदि हमथानो हाया लोंनानै नोङो नङा होमबा। डाबल माने माइना माबा जायो खादों सिगांनो जुदि कन्ट्रल गैया जायो। लोङालासिनो नों स्पिड सालायबा एसे हमथानो हागोन नङा होमबा। डाबल माइना हेरेसमेन्ट गोलैयो, माइनाबो गैखालायथिं स्पिडखौ कन्ट्रल खालामनो हाला। बेखायनो लोंनानैबो गारि मटरखौ गोबां माने सालायनाङा। जोंनिया दा माने फुजा फाथालाव गोबाङानो लोंनानैसो थांखायो नालाय आरो इन्जय खालामखायो, गारि मटरखौ गोबां गाहाम नाङा सालायनो लोंनानैसो बेबायदि आरोना। दा आङो बुंनो थाङाखै नोंसोरनिया लोंनानै जादों ना मा जादों, जाथायखौल'सो बुंदों आङो। माने बर' जानायखाय जाथायखौ होबाय आरोना माबायदि मा जादों, बेखायनो साबधानै एसे होथों होननानै। थेवबो बुंनो हाया रावखौबो जोङो जाथाया जाया होननानै बेबायदि आरोना। ओमफ्राय मोनसे लास्ट आपडेटआ नैबे दहाय खिथिनाया गथ'नि, बेयो मा गोबां नुखाबाय खोमा भिडिअ फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा, आरो मिथिखाबाय जों माबायदि मा जानाय। गथ'आ कालि फुजानि समाव बमा गावदोंमोननो। बियो बमाखौ माने दोननानै गावदों जाहैदों माबायाव बाथियाव खोबनानै। गोबाङानो गावो जोंनिया नङा होमबा बेफोरबायदि बमाखौ, माने खोबनानै गावनायाव एसे बाथिया जिख्लानाय दोङो नांदों। दा बियो बमाखौ गावनो नागिरनायाव माने बमाया बेराखैमोन जाहैदों। ओमफ्राय बेराखाय बियो गथ'आ गायदों बाथिखौ गानायाव, ओमफ्राय अकस्मात बेरना होबाय। ओमफ्राय बिरखारनानै बिराद स्पिड जायो नालाय खायफा बमाफोरा गिदिर बमाफोरा, बेखायनो बिरखारनानै माबाया बाथिया नांनानै जिलांबाय आरो निथिं गुस्थियानि बेबायसा जादों आरोना। दा बेखौबो आङो जाहाथे गुबुनफोरा सोरबाफोरा बेबायदि नेक्स्ट फुजाफोराव बेबायदि फैगोन आरो कालि फुजाफोराव बेबायदि खालामाथों होननानै आं होनाय जादों आरोना, मिथिदों होननानै। दा दुखुनांथाव अनथाव बाथाव गथ'आ माबायदि मा, दा सोबबो गावो नालाय बेखायनो बिबो नुनानै गावबाय जानांगौ नङा होमबा। दा बुंखादों आङो जाथाय जागोनबा जों गासै खामानिखौ मावा, माबा मोनसे जाथाय जायोबा जोङो बे खामानियाव थांखाया। दा बेबो बेबायदि जागोन होनना मिथिया नङा होमबा, बेबायदि आरोना रावबो मिथिखाया। दा अकस्मातसो जायो, जिखिनि जाथाय जायो अकस्मातसो जायो। दा आंबो बुंनाया मा जागोन नोंबो मा जागोन दायो मा जागोन गाबोननो मा जागोन जों बुंनो हाया। बेखायनो बुंनो हाया आरोना, थेवबो साबधान थानाया मोजां आरोना जों खायसे माबाफोरखौ। दा मिथिखानानै जों मावनायासो जोबोर गोरोन्थि। दा मिथिखानानै जों बाथ्राया मा, लोंनानै जुदि गारि सालायोबा नों माबा मोनसे जाथाय जागोन बे मिथिखानाय बाथ्रा बेबायदि आरोना। दा आरो नैबेबो मिथिखाबाय जेनेबा नोंथांमोन दिन्थिखाबाय। दा बेबो बेबायदि खोबना गावनानै बेबायदि जादों होननानै दा मिथिखाबाय नङा होमबा लोगोफोर। आरो मिथिखानाय नोंथांमोना जुदि बे खामानि मावबा बे नोंथांनि गोरोन्थिखा, बे 100% गोरोन्थि। बेखौनो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो शेयार खालामबाय आरोना भिडिअखौ। बेखिनियानो होनबा लोगोफोर भिडिअआ, नेक्स्ट माबाफोर भिडिअ लाबोनो नाजागोन उनफोराव। दा बेखिनियानो होनबा लोगोफोर, सोरबाफोर चेनेलाव गोदान बानायनानै चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना लोगोफोर। गोजोन्थों, जोंनि बर' हारिया जेब्लायबो गोजोन्थों।